रायजोफोर माने आङो नै दा इउटुबनि फैसाया $12 बावबानो हाबथारसिगोनलाय एकाउन्टाव अननानै नोंथांमोना एकदम जेने थेने बे भिडिअखौ शेयार खालामना हो मोजाङै माने $12 नांगौ रायजोफोर आयै रेकर्डिं जादों देग्लाय जादों माथो जायाखैसो नंदोंमोन आं सान्दुं जिजाबजों ओरैजाय जोङो लागासिनो दं रुगुं रायजोफोर ओरैबायदि रुगुं दै रुगुं ना मा रुगुं ना बुहुमनि रुगुं ना अख्रांनि रुगुं ना मा रुगुं नोंथांमोना बे रुगुंखौ नायबासो रुगुंखौ बुजिगोन बेवहाय बायदि रोखोमनि रुगुं थायो बे बायदि रोखोमनि मा रुगुं बेखौ नोंथांमोना बे सावथुनखौ नायबानो मिथिगोन आगस्ट दान जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना बे सावथुनखौ नुनो मोनगोन रायजोफोर $12 नांथारगौ फैसा मोननो थाखाय अननानै नोंथांमोना शेयार खालामनानै हो रायजोफोर नोंथांमोना नुनो मोनसिगोन साननैसो उनावनो रुगुं बे रुगुङा ओरैबायदि दैमा रुगुं नङा नोंथांमोन बे संसार जानायनि रुगुं सेंग्रा सिख्लानि रुगुं माबा मोनसे रुगुं नोंथांमोना बे रुगुंखौ नायबानो माबायदि रुगुं गासैबो रुगुंखौ मोनथिजोबगोन रायजोफोर शुटिंआ सोलिगासिनो दङ नैबेखौ मा होनो ओरैजाय माबायाव दङ माबा खालामफैदों बाव नैबेहाय माबा जादों नैबे माबागोन आरो बै माबागोन ओरैजाय पेन्ट गाना लंपेन्ट गाना सैमा मासे लंथं थं फैदों ओरै जाबाय बेबायदि जादों बिबो फंबाय माबायदि मोनदों नोङो शुटिं खालामनानै बिराद मोजां मोनदों ना जोबोद गोजोननाय मोनदों आरो साफ्रोमबो एक्टरा गुफुर जानो लुबैयो नों माबोरै गोसोम खालामनायखौ माबोरै धैर्यआव थाखो नोङो फंबाय उफाय गैला स्ट'रिजों जाबजों थांनानै आंबो गावखौ गोसोम खालामनानै लाबाय जोबोद मोजां गथ' बुजिदों नोङो जोबोद मोजां बुजिदों मोजां मोनबाय गोसोआव गोजोननानै नैबे पर्दाया खावनानै लाबोनायसो रायजोफोर बे दिरुङा थागोन खिन्थु बै जिया थानो मोननाय नङा बे समाव दख'ना गैया $12 नांगौ $12 बानो एकदम मोनबाय बेखौ होनो थुलुंगा फाग्लासोलै बेबो मानसिया बिराद फाग्ला खुसेर बागान माबा बागानाव हाबैलाबायग्रासो पान्जाबाव एकदम ओरै जाबाय आरो सोब जाजोबगोन आरो रायजोफोर एसे खुलुमना बारबाय आं नैबाव खुरै खन्थ्रा दं नै खुरै खन्थ्रा गब्लंनाय बे बेखौ खुरै खन्थ्रा गब्लंनाय होनो रायजोफोर ओरै जादों जाजोब थख्ला बे बिथाङाबो बबायाबो बे सावथुनावनो दङ नै बिथाङा माने माबा लोंदों दिनै साहा लोंदों रायजोफोर एकदम $12 नांगौ नोंथांमोना मोजाङै शेयार खालामना हो आं मोनगोन $12 बानो आङो मोनजासिगोनलाय नै ओरैजाय साफ्रोमबो एक्ट्रिसा गुफुर समायना जानो लुबैयो नाथाय नोंबो ओरैबायदि गोसोम खालामजादों दुखु मोनदों ना मोनाखै नों दुखुथ' बिदि मोनाखै मोजांसो मोनदों आरो ना मोजां मोनदों गोसोम जानानै एक्सपिरियेन्स गोदान लाबाय आरो ना मोजां मोनबाय दे गोजोननाय मोनदों नैबो खुरै खन्थ्रा बे खुरै खन्थ्रा गब्लंनायखौनो होदों बावबो नैब्रा खुरै खन्थ्रा गब्लंनाय फाग्ला बे राकेश बे खुरै खन्थ्रा गब्लंनाय नङा होमबा बे ओरैबायदि केमेरा स्टेन्ड माने खुरै खन्थ्राखौनो दोननायसो गब्लंनाय बे बुस्थुआ आं आसुरित जादों $12 नांगौ नोंथांमोना बयबो शेयार खालामलायथार अननानै नै बेबो खुरै खन्थ्रा मोनसे दंबावो $12 नांगौ राकेश शेयार खालामनो खोन्थालाय एसे रायजोफोरखौ शेयार खालामना हो $12 गोखैनिखौ $12 नांगौ